एसे लोगोफोरजों रायज्लायसै होननानै लाइभआव फैलायबाय लोगोफोर। खानाया आंना खामसाव जालायबाय दुगैखांबाथाय आं थाव फुना मोनायाव एसे रायज्लायलायसैलाय लोगोफोर ना बयबो आं एसे मोजां जिरायनि। दे बयबो दसे फैदोलाय लोगोफोर एसे रायज्लायसैलाय। आं दिनै आराम सियाराव जिरायनानै रायज्लायसै। दस्रा दिनाव आङो हायावनो जिरायोमोन। मारै मारै दं खबर सबर खोन्थाहरलायलायदो दे लोगोफोर। दिनैनि दिना बोरै बोरै बारलांखो मोजां गाज्रि। लोगोसे सोर सोर मा मा ओंख्रि जाखांखो। दा मा मा खालामगासिनो दङ खोन्थाहरलायलायदो लोगोफोर। आंथ' नै जाखांना नोंसोरजों रायज्लायनो होननानै फैखाबाय। लाइटआ मोदानदोंलै बिरादनो बोरैबा। दसे लाइभआव फैनानै आराम बिसिनायाव गाखोनोसै। आंनिफ्राय मोनसे रिकुइस्ट लोगोफोर। जाय जाय आंनि फेसबुक सोनोसैमोन माथो सरि जाय जाय आंनि दैमारि इउटुब चेनेलखौ नायो बे बिथांमोननिसिम आङो मोनसे रिकुइस्ट। दा नोंथांमोनहा अननानै आंनाथ' साबसक्राइबारा बारा जायाखै 3000 जाहां जाहैबाय आरोना। अननानै नोंथांमोनहा थाबैनो 3000 खालामना होदो। जाहाथे नोंसिनि अननायाव एसे दावखोलांनो हायो थाबनो। आरो जाय जाय आंनि चेनेलाव गोदानै हाबनानै नायफैनाय नोंथांमोनहा अननानै एसे साबसक्राइब खालामना होलांबानो जाबाय। थाबैनो 3000 जाहैयो साबसक्राइबारा बेनि थाखायनो। फैद' लोगोफोर। कमेन्ट लिरना हरदो दे सोर सोर नायदों। थाब थाब साबसक्राइब खालामना होदो। 3K खालामना होदो अननानै लोगोफोर। 3K जाबा एसे गोजोननाय मोनगोन आरोना गोसोखौ। जाहांहांआव थाबथाहांहां होननानै थानानै दङ नालाय। दुगासुर हेल' हेल' जासजान हेल' जासजान। खानाया नैलै खामसावसावथार। थाव फुनानै आङो मोनायाव दुगैखांबाथाय ओंखायनो एकदमबारे खामसावसाव होनदों। थारमाने मोनायाव खर'आव थाव फुनबाथाय जियावसो थाजोबनाय जायोना उन्दुनायाव ओंखायनो। दा मोनायाव थाव फुनना दुगैबा।
दे लोगोफोर अननानै थाब थाब साबसक्राइब खालामना होदो दे सोरबाफोर साबसक्राइब खालामाखैबा थाबैनो 3K कमप्लिट खालामना होदो आंनिखौ अननानै आरो हायोबा शेयार खालामलाबायना हो लोगोफोर आंनि चेनेलखौ भिडिअफोरखौ लोगोफोरनो बोरै जाखोलै लोगोफोर kira-kira engage JKYZ lupa itu मा लिरना हरखोथाय कौन सा लैंग्वेज लिख दिया रे मेरे को मालूम ही नहीं मा भाषा लिरना हरखोथाय बुजियासां कौन सा भाषा है रे ये मेरे को मालूम नहीं रियली कौन सा लैंग्वेज है ये मा भाषा लिरखो बुजियासैलै लोगोफोर बबेनि सोर बेबा एसे कमेन्ट लिरलाबायना हरदोलै लोगोफोर जाय जाय नायदों कमेन्ट लिरना हरबासो एसे रावाबो ओंखारो आंना माथो नङाबा गल' गथ' बर' गथ' होननायसो जायो बबे जायगानि बबे खनानिफ्राय लिरना हरखोथाय बुजिनो मोना मिनिट थांबायलै आधा घन्टासोल' रायलायगोन दे लोगोफोर आधा घन्टा जाबाथाय दोननोसै ओमफ्राय आराम बिसिनायाव गाखोनांगौसै आंहाथ' मेगना सिनायखाला नै खाथियाव नायबाथाय बबे समाव आं इउटुबनि फैसा मोनजाहैगोनलै लोगोफोर
बोरै जाखो लोगोफोर माथो रावबो कमेन्टखौनो हरा 2500 एसे बारा दङ साबसक्राइबार लोगोफ्रा 2500आव बोरो माथो सासे सानैयानो फैया लाइक कमेन्टखौनो हरा माथो बोरै जाखो एथ' बुरजा लोगो साबसक्राइबार थानानैलाय बिदिजों बोरै जानांगौलै मालाबा मालाबा अबेबा भिडिअफ्राव बिदिनो 30,000 गाहाम भिउस जायो 30,000आव खम से खमथ' गासिबो साबसक्राइब खालामना होजोब अननानै होमबानोथ' बिराद मोजां आवगायगौ ओरैनो नायो आरो थाङोल' मानसिफ्रा साबसक्राइब खालामबा माबा लस जागोन बायदि खालामथारो रावबो अननो रोङा बेबायदि जायोलै सोरबा ओरैनो जेनेबा 2500 साबसक्राइबार थाखाबाय आरो ओरै 3000 30,000 33,000 गाहाम भिउस जायोबा बिनि गेजेराव नोङो साबा सयजनसोल' साबसक्राइबार खालामदों खोमा अनना साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर खालि नायनानै ससे ससे नायनानैल' थांना बोरै जानो दे जोंखौबो अनदोब्रा अननानै दाख्लै मोनसे भिडिअ हगारदोंमोन आङो 33,000 33,000 भिउस जादों बिसोर गासिबो नायनायफ्रा जुदि बयबो जुदि साबसक्राइब खालामना होजोबोमोनबा खम मोजां जागौमोन नङा होमबा लोगोफोर नायनायजों लोगोसे अननानै साबसक्राइब खालामनानै होलांबानो जायो बयबो गावजों गाव जेबोथ' लस जाया नङा होमबा साबसक्राइब खालामनाया आंथ' बयनिखौबो साबसक्राइब खालामजोबो आं मोनसे खोथाखौल' बुंबाय थागोन ओमफ्राय जाय लेथ्रा लेथ्रा भिडिअ हगारग्रा भाषा गाज्रि रायलायग्रा ओमफ्राय जाय मालायनि भाइरेल कन्टेन्ट लाबोग्रा आं बेफोरखौल' साबसक्राइब खालामनाय नङा नायनोबो रोङा बिसोरनि भिडिअखौ नायखायाबो आंना बेल' बाखि जत' आंनाव गोदान गोदान आं हाबफैनाय मोनगोन आं इउटुब खुलिनायाव नुगोन सेस आं बेखौ गासिबो साबसक्राइब खालामना हरजोबगोन आरो हरबाय थागोन आं गोदान मोनबानो साबसक्राइब खालामै गोदान फैबानो साबसक्राइब खालामना हरजोबो आं जों बर'फोरनिखौ आरोना गुबुननिखौ आं बेबायदि साबसक्राइब खालामलाबाया खालामनाया आसुरित मोनदों आरो आंना 33,000 भिउस जाबाय 33,000 भिउसआव जुदि बिसोरो गासिबो जुदि साबसक्राइब खालामजोबोमोनबा इसिबां बारायगौमोन आरोना साबसक्राइबारा आंना दा हमना ला 2,000आनो जेनेबा साबसक्राइबार दंखायो 2,000 साबसक्राइबार दंखायो ओमफ्राय बै नोङो 30,000 होनबा नायदो 30,000नि गेजेराव जुदि नोङो 2,000 माइनास खालामबाबो बहुद जायोमोन आरोना बहुद आवगायगौमोन मानसिफ्रा खालि ओरैनो नायो ससे ससे नायो बोखोयो साबसक्राइबबो खालामा लाइकबो खालामा आरोना अननानैबो ओंखायनो जों बर'जों बर' माने जौगालायनो हाया आरोना हिंसाया बांद्राय बर'फोरना हायोबा बर'फ्रा एसे डाउनाव दंथारो एसे बयबो दावखोलांथोंसै होननानैसो सापर्ट खालामनांगौ उल्थासो खालामना होनो नागिरो आरोना बर'जों बर' मानसिफ्रा आनसाबस्क्राइबसो खालामफिननानै होग्रा दङ किसुमान खालामखांबाय उनाव कयेक दिननि उनाव है बिनि भिडिअखौ नायैलै जायाफ्रामा होनसै आनसाबस्क्राइब खालामना होनोसै बिदि मेरला दङ देग देग आं नुबोबायबो मिथिबायबो आरोना
ओमफ्राय गाव गावहा मालायनाव मा खालामसै बिराद साबसक्राइबार बिनोसै आरोना। सासेल' लाइक हरदों दाबो। टेनसनसो ओंखारोलै माथो कमेन्ट हराबा मानसिफोर लोगोफ्रा रावबो कमेन्ट हराबा जाम्बा बायदि मोनखायो गावखौनो गाव मा बुंनो मा मानो। कमेन्ट हरोबानो देन कमेन्टखौ नायै नायै कमेन्टआव फरायनानै रायज्लायनो हायो आरो ना मोजांनो। लोगोफोर कमेन्ट हरदो सोर सोर नायदों होनबानो मोनसिगोन ना आङो। सोर सोर बबेनिफ्राय नायदों कमेन्टआव लिरलायना हरदो। थाम्फैबो दंलै बाहेरायाव ओरैनो। रिलियाथ' मा जाथि जाखोथाय मा भाषा लिरना हरखो एसेबो बुजिखाया सान। मोदानबाय थसो साननाङा ओइलाय बैयाव हैफिनदोरा नोंना थाब थाङाबा नै बिमाया फैफिनलायसिगोनसो दा मालाय बेसो थांबाय। उफाय गैया लोगोफोरना ओरैबा ओरै माबा मोनसे इनकाम फैगोन नामा बिदि बानायनांगौ जायो। गितानजुलि कलिता हाय हेल' गितानजुलि कि खबर। बर' रोंगोना रोङा जाखो गितानजुलि नोंलाय बर' रोङोबा बर'नि कमेन्ट हर। Where from you? क'क्राझार। মই क'क्राझार পৰা কৈ আছোঁ क'क्राझार। মই হিন্দী ইংলিছ নাজানো দেই। গীতাঞ্জলি ভাত খালি না? You are Assam? Yes, I am from in Assam.
क'क्राझार आसाम अके थेंक इउ बोरै जाखो लोगोफोर रावबो फैया माथो लाइभआवनो कमेन्ट लिरना हरलाबायदो एसे आंना लोगोफ्रानो माथो दस्रा जोबसो नामा आंना लोगोफ्रा नाफामानो गैया नामा गासिबो दस्रा जोबसो माथो हनै आइमा फ्रम मरिगाव আচ্ছা মরিগাঁওর পড়া না ঠিক আছে গুড নাইট ওকে থ্যাংক ইউ দে গুড নাইট आधा घन्टाल' फैगोनलै लोगोफोर बारा गोबाव फैला 30 मिनिट जाखाबाय टेनसनसो ओंखारबायलै माथो लोगोफोर रावबो कमेन्ट हरा रावबो कमेन्टबो हरला माथो लोगोफोर बोरै जाखो मा रायलायबावनो
कमप्लेन हरबासो रायलायनो मोजां मोनो। नायो आरो बोखोलाङो नायो आरो बोखोलाङोल' माथो नोंसोरो लोगोफोर। ना लोगोफ्रानो गासिबो गुबुनजोबसो ना माबोरै जाखो? तिन मिनिटसोल' थानोसैलै लोगोफोर रावबो कमेन्टबो हरा बेबादिबा बायो थाबाय थानो। गल' गथ' मोनो गल' गथ' कमेन्ट हराबा मा बुंनो मा मानो जाबाय थायो। नायग्राफ्रा बे फंसे कमेन्ट लिरना हरबासो रायलायलांबाय थानो इन्टारेस्ट मोनो। लाइभआव फैबाय थानो इन्टारेस्ट मोनो। रावबो कमेन्ट हराबालाय मारै जाम्बा बायदि हारसिं रायलायबाय थानो गुदि गैया खिथा गैया जायो। थाम्फैसो अरबायलै माथो। सासेल' लाइक हरदों। गोसोआथ' गोसो हारसिंल' सानबाय थायो। मेगनाथ' मेगन नोंसोरजोंल' रायलायनो लुबैयो। गानसो खनबाय आंना नै एबाराबा एसे टाइम पास जाथोंसै। जाय जाय नायदों नोंथांमोनहा साबसक्राइब खालामाखैबा अन्नानै प्लिज साबसक्राइब खालामदो। लाइक शेयार खालामना होदो अन्नानै। 3K जाहां नालाय 3K खालामना होहरदो। नायनानै जाय साबसक्राइब खालामाखै खालामना हो अन्नानै लोगोफोर। क्या हुआ तेरा वादा
Bokasem Uyirada Hoits बारा खनजायालै गानफोरखौबो जायाफ्रामा दा लेथ्रा लेथ्रा कमेन्टसो हरजागोन बे दासो समायना सिख्लायानो दासो नायदों हिनजाव लाखानाय नङाबालाय बेस्थ' जागौमोनलै बे सिख्लाखौ नैबेलाय बेखौनो नोंखौनो होनखादां गान खनसैलै आं लोगोफोर दसेनो रावबो कमेन्टबो हरा माथो सिगां उजिनानै बोराय जाबाय मोजां मोजां सिख्लाफोराबो दासो उजिफैबाय दुनियाया फागला जाबाय फागला जाबाय संख्रि फानलु दामाबो बारायलांबाय माइ माइरं दामाबो बांनो हमबाय मोजां मोजां सिख्लाफ्राबो दासो उजिफैबाय आय' उजिफैबाय दुनियाया फागला जाबाय फागला जाबाय माबायदि जादोंब्रा गान खननायालाय खोन्थाहरदोलै लोगोफोर एसे कमेन्ट लिरनानै थाम्फै अरजाबाय आं लोगोफोर नोंसोरजों रायलायनायावनो आथिङाव थाम्फै अरजोब्बाय आंनाव जासि जानानै संखिनानै गालांबोला हामनाय नङा दे बावरिफोर हामनाय नङा दे माइनाव बुरिया रागा जोंगोन बुलबुलिया रागा जोंगोन लथं फथं सिलिंखार जागोन जोंहा नखराव बावरिफोर लथं फथं सिलिंखार जागोन जोंहा नखराव फैला लोगोफोर रावबो कमेन्ट हराबा आं बिदि गान खनबाय थाबा माथो उफायबाव दे आंबो गायबियानो सोलोंनांसिगोन नामाब्रा लोगोफोर गगा मोनबायलै मोनायाव सानफ्रामबो दुगैनानै जानो हागौ जाखा जानो हाया गारखा नङाबा सोरबा जागोन आंजोंनो
बेबो मोनसे गान। दोनथ'लायसैलै लोगोफोर माथो रावबो कमेन्टबो हरा बाबाय। दोनथ'नोसै दे लोगोफोर बाय। गुड नाइट। नोंसोर कमेन्ट हरबाय थायोबा थाजाबावगौमोन लोगोफोर। रावबो कमेन्टखौनो हरा ओंखायनो थानो बाबाय। हारसिङै बोरैबा रायलायनो। बाय गुड नाइट दे लोगोफोर दोनबाय गाज्रि दा मोनसै।